Hai लोगोफोर, लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैलायबाय, गोदान भिडिअ आं दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेलाव नायना एसे हमनो हाखाबाय जानांगौ। स' गाइस आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन जितुनाखि रिकभार आइडिया मानि थाखाय गोनां, इउटुब चेनेलनि थाखाय रिकभार इमेलआ मानि थाखाय इउटुब चेनेलाव मानि थाखाय गोनांथार, बिनि थाखाय बिनि फारसे आं भिडिअ बानायदोंमोन। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंसोरो आं डिसक्रिपसनाव थांनानै नायहै, आं बेयाव लिंक होनानै दोनगोन बे भिडिअनिखौ। ओमफ्राय नोंसोर थांनानै नायहैबानो जाबाय मानि थाखाय गोनां होनबानो नोंसोर बुजिगोन। ओमफ्राय दायो आं नोंसोरनो मोनसे टपिक लाना फैदों जितुनाखि रिकभार इमेल आइडि आरो रिकभार फन नाम्बार बेखौ बबेयाव होयो बेखौ खोन्थागोन। आंनि कमेन्टआवबो फैखादों बै मोनसे जितुनाखि आं रिकभार आइडिखौ मानि थाखाय गोनां बेनि बागै भिडिअ बानायदोंमोन ना, बेयाव कमेन्ट फैदों। ओमफ्राय आं दा बे रिकभार आइडिखौ मायाव लगायो, माब्रै जाय रिकभार आइडिखौ सेटिं खालामो बेनि बागै भिडिअ लाना फैदों। आं कमेन्टनि बागै कमेन्ट फैनायलाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। स' गाइस नोंसोरबो माबाफोर बिदिनो एप्सनि आरो इउटुब चेनेलनि माबाफोर रोङाखैब्ला नोंसोर कमेन्ट हरबानो जाबाय, आं नोंसोरनो कमेन्ट नायैनो भिडिअ बानायगोन। स' गाइस होनबा नायलांबाय थादो, आं दायो नोंसोरनो खोन्थालांनोसै रिकभार आइडिखौ माब्रै होयो, ओमफ्राय रिकभार फन नाम्बारखौ माब्रै होयो। ओमफ्राय नोंसोरखौ आं मोनसे रिकुवेस्ट खालामो, आंनि चेनेलाव गोदानबा नोंसोर अननानै साबसक्राइब खालामदो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ जुदि नायबाय थानो गोसोब्ला बिदिनो गुबुन गुबुन भिडिअ नुबाय थागोन। नोंथांमोना नायबाय थानो गोसोब्ला साबसक्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। आरो लास्टआव जोबथारनायाव नोंसोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंसोर लाइकखौ थुनानै थांबानो जाबाय। स' गाइस दायो नायलांदो इउटुब चेनेलनि रिकभार आइडि आरो इमेल आइडिखौ माबोरै होयो। स' गाइस नायलां, होमबा आं नोंसोरनो फारि फारि मोनसे मोनसे खोन्थालांसै। होमबा जोङो गिबियावनो इउटुबाव थांग्रोनांगोन हा। होमबा जोङो इउटुबाव थांसै। इउटुबाव फैबाय गाइस, इउटुबाव फैनायनि उनाव नैबे नुदोंना, गासैबो इउटुबारफोरनावनो बिदि खनायाव बिदि गावनि पिकचार नुजागोन आरो ना। ओमफ्राय आरो इउटुब चेनेल गैयैनाबो बिदिनो नुजागोन। बे खनायाव नायबानो जाबाय, आं जिथुनाखि सिन गोजाजों बोनानै देखायदों ना, नोंसोर बेखौ नायबानो जाबाय। ओमफ्राय नोंसोर बेयाव थुनानै होदो, बेयाव थुना होबाय। बेयाव थुनायनि उनाव नैबे मेनेज इउर गुगोल एकाउन्ट दंना, बेयाव थुनानै होदो। आं जिथुनाखि सिन बोदों सिन गोजा, बेयाव थुनानै होबाय, नोंसोरो होबानो जाबाय। बेयाव थुनायनि उनाव बिदि पेज ओंखारगोन। अब्ला नैबेखौ एसे ओरै बोनानै लाबोदो। ओमफ्राय नैबे जिथुनाखि सिकिउरिटि नुदोंना, बे सिकिउरिटियाव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय हा। बे सिकिउरिटियाव थुदो, थुनानै एसे बोखोदो गोजौआव। जोबोद सिम्पोल सेटिंआ, नोंसोर ओरैनो रोंगोन एसे नायबानो, भिडिअखौ जोबजासिम नायबानो रोंगोन। नोंसोर फुरा नाय, भिडिअखौ मोजाङैल' नाय, एसे सिम्पोल सेटिं। होमब्ला नै बोखोदो, बोखोनानै नोंसोरो बेयाव नुगोन हा। नै मोजाङै नायबानो जाबाय, रिकभार फन नाम्बार आरो रिकभार इमेल होनदों। बेयाव नोंसोरो नैबे गोजौनि मोनसेयाव नोंसोरो रिकभार फन नाम्बार, सोरनि मबाइलनि फन नाम्बारखौ नोंसोरो रिकभार आइडियाव दोननो, रिकभार जिथुनाखि नोंनि इउटुब चेनेल हा, बेयाव नोङो रिकभाराव सोरनि फन नाम्बारखौ दोननो गोसो नोंसोर दोनबानो जाबाय। ओमफ्राय बे मानसिनि नोंसोरो इमेलखौबो होनांगोन हा। आरो नोंनि गुबुन मोनसे मबाइलनिखौबो दोननो हायो, बा न'नि सोरनिबा मबाइलनि बिदिनो न'नि मानसिनि मबाइलनिफ्रायबो दोननो हायो। नों इयाव मबाइल नाम्बारखौ होना दोननो हायो, आरो रिकभार इमेलखौबो इयाव होनानै दोननो हायो। बे जोबोद गोनां। नोंसोरो आंनि बे डिसक्रिपसन लिंकआव भिडिअ होनाय दङ, नोंसोर इयाव थांनानै नायै, होमबासो बुजि मोनगोन। जोबोद गोनां सेटिं बियो, रिकभार आइडि आरो रिकभार फन नाम्बारा। स' गाइस होमब्ला जोङो गोजौआव फन नाम्बाराव थुनानै देखायनोसै। आङो रिकभार फन नाम्बार बेयाव थुनानै देखायनोसै। स' गाइस होमब्ला नोंनि जिथुनाखि इउटुब चेनेलाव मा सिकिउरिटि लक दंमोन बेखौ बिगोन। इयाव नों सिकिउरिटि लकखौ थुनानै होबानो जाबाय बेयाव। ओमफ्राय नोङो सिकिउरिटि लकखौ बावगारबाबो जेबो टेनसन गैया, नैबे फरगेट पासवर्डआव थुनानै होबानो जाबाय। ओमफ्राय आं दायो आंनि सिकिउरिटिखौ थुनानै देखायनोसै नोंसोरनो। स' गाइस होमबा नैबे एड रिकभार फन नाम्बार होन्दों हा, बेयाव नोङो सोरनि फन नाम्बारखौ होनो गोसो होदो। ओमफ्राय फन नाम्बारखौ होनायनि उनाव नोङो सेभ खालामबानो जाबाय। ओमफ्राय आं दायो नेक्स्ट खालामसै, मोनसेखौ खोन्थानोसै आङो इमेलखौ। इमेलाबो बिदिनो एखे, मोननैबो एखे।
होमबा नै इयाव गोजौआव फन नाम्बारखौ दानि देखायबाय आङो ओमफ्राय दा इमेल दं बे इमेल आरो फन नाम्बार एखे नालाय मोननैबो एखेयानो सेटिंआ जेरै दानि फन नाम्बारखौ देखायदोंमोन आं इयाव देन नोंसोरो रिकभार इमेलखौबो जायनि मबाइलनि फन नाम्बार होदों बिनिनो रिकभार इमेल आइडिखौबो बेयावनो होबानो जाबाय स' गाइस एसेनोसै सेटिंआ ओमफ्राय नोंसोर सेभ खालामना दोनबानो जाबाय जोबोद गोनां बेयो आरो मानि थाखाय गोनां नोंसोरो जुदि मिथियाखैब्ला बे डिसक्रिपसनाव थांनानै आंनि भिडिअ मोनसेखौ नायहैथां होमबानो बुजिगोन स' गाइस एसेनोसै भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनाया नोंसिनि गोनां नोंसोर माने गुबुन भिडिअ मोनबावगोन बिदिनो इम्परटेन्ट भिडिअ मोनबावगोन स' गाइस आसा खालामो आं भिडिअखौ मोजां मोनदों होननानै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय लोगोफोर।